Bodoland Radab News Portala nimaha binango. आरो जोंना अलरेडी लीगल प्रोसेसा जाखाबाय जे बेनो Bodoland Radab News Portal CB एडिटर मैखोम बसुमतारी बिथां आरो मैनेजिंग डाइरेक्टर दामसोरां ब्रह्म बिथांनिसिम लेटार सौहैगोन दा जेरै बिथांमोना जोंनि BoNSU आफादखौहाय फेक एलिगेशन लागायनानै रायजो राजानि गेजेरावहाय बदनाम खालामनो नाजादोंमोन थिग बेबादिनो गावनि भुलखौ बिथांमोना एक्सेप्ट खालामनानै जोंनि BoNSU आफादनि सायाव आरो रायजो राजानि सिगाङावहाय मिडियानि गेजेरजोंहाय निमाहा बिनांगौ दा जोंनि थांखिया बेनो जे बिथांमोना Bodoland Radab News Portala जे जोंनि BoNSUनि सायावहाय फेक एलिगेशन लागायनानै जोंखौहाय बदनाम खालामदों दा बेखौहाय बिथांमोना एक्सेप्ट खालामनानैहाय मिडियानि गेजेरावहाय बिथांमोना बेखौहाय जोंनि BoNSU आफाद आरो रायजो राजानि सिगाङावहाय निमाहा बिनांगौ आरो जोंना अलरेडी लीगल प्रोसेसा जाखाबाय जे बेनो बिथांमोननाव बे लीगल नटिसा बिथांमोननिसिम सहैगोन दा बे नटिसा जाहैबाय सानबासिमनि टाइम होनाय जाबाय बे सानबानि गेजेराव बिथांमोना जोंनि BoNSU आफादखौहाय आरो रायजो राजानि सिगाङाव मिडियानि गेजेरजों निमाहा बिनांगौ आरो बिथांमोना जुदि निमाहा बियाबा जोंनि BoNSU आफादनिफ्राय जोङो डिफेमेशन केसखौहाय जाबसिननानै होनाय जागोन खुलुमबाय गिबि गिबियावनो जोंनि खौरांगिरि डिजिटेल BoDonews बिथांमोनखौ साबायखर जासिनाय थाबाय आरो बेजों लोगोसे खौरां नायगिरि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव बयनिसिमबो दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्ट BoNSU आफादनि आफादगिरि जानानै बड'लेण्ड जांख्रिथायनि गाहाम हामलायथिखौ जासिहरग्रोनाय जाबाय जे जों थांनाय 14 मार्चआव जे Bodoland Radab News Portala जोंनि BoNSU आफादनि सायावहाय फेक एलिगेशन लागायनानैहाय जोंनि रायजो राजा बर'फोरनि गेजेरावहाय जोंनि BoNSU आफादखौ बुरजा खालामनानै होनो नाजादोंमोन दा बिथांमोननि सायावहाय जोङो क'क्राझार पुलिस स्टेशनावहाय एफआइआर हैनाय जादोंमोन दा लीगल प्रसेस हिसाबै जोङो कर्टआव नुजाथिफैनाय जाबाय दा बिथांमोननि सायाव जोङो बिथांमोननि सायावहाय ल'नि गेजेरजों जोङो लीगल नटिस हरनाय जासिगोन जोंनि मानगोनां एडभकेट बिथाङा Bodoland Radab News Portal CB एडिटर मैखोम बसुमतारी बिथां आरो मैनेजिंग डाइरेक्टर दामसोरां ब्रह्म बिथांनिसिम लेटार सौहैगोन दा जेरै बिथांमोना जोंनि BoNSU आफादखौहाय फेक एलिगेशन लागायनानै रायजो राजानि गेजेरावहाय जोंखौहाय बदनाम खालामनो नाजादोंमन थिग बेबादिनो गावनि भुलखौ बिथांमोना एक्सेप्ट खालामनानै जोंनि BoNSU आफादनि सायाव आरो रायजो राजानि सिगाङावहाय मिडियानि गेजेरजोंहाय निमाहा बिनांगौ जोंनि लीगल नटिसा बेनो आरो बिथांमोननो सानबानि थाखाय जोङो टाइम हरनाय जाबाय सानबानि गेजेराव बिथांमोना जोंनि BoNSU आफादनि सायावहाय निमाहा बिनांगौ नंगौ थारैनो 15 मार्च खालि बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननिफ्राय जाय बिथांमोना माखासे जोंनि सायावहाय स्टेटमेन्ट होदोंमोन जेरै जों जे जोंनि BoNSU आफादनिफ्राय स्ट्राइकलि एक्शन लानाय जागोन होननायखौहाय बिथांमोना मिसकनसेप्शन लादों दा बिथांमोना बेखौहाय मिसकनसेप्शन लानो नाङा मानो होनोबा जों बुंदों जाय बड' निउस पर्टेल बिथांमोना जोंनि BoNSU आफादनि सायावहाय माबाफोर फेक एलिगेशन लागायनानै होयोब्ला जोंनि BoNSU आफादनिफ्राय लीगल एक्शन लानाय जागोन लीगल एक्शन स्ट्राइकलि एक्शन दा स्ट्राइकलि एक्शन होननायखौ बिथांमोना मिसकनसेप्शन लाबाय एक्शन होननाय मानि बे नङा कि बिथांमोनखौ हमनानै बुगोन बा बायदि रोखोमनि जोङो साजा होगोन बेफोरबायदि नङा जोंनि बुंनायनि मिनिङा जाहैबाय स्ट्राइकलि एक्शननि मिनिङा जाहैबाय जाय बिथांमोना जोंनि BoNSU आफादखौहाय जे रोखोमनि फेक एलिगेशन लागायनानै होदों Bodoland Radab News Portala थिग बेबादिनो बे रोखोमनि फेक एलिगेशन लागायनानै होयोब्ला जेनेबा फेक लागायनानै होयोबा बिथांमोननि सायावहाय जोङो एक्शन लानाय जादों एक्शननि मिनिङा जाहैबाय जोंहा कनस्टिटिउसनाव मोनसे ल' दङ जाय बिथांमोना नंखाय खौरां फोसावनानैहाय गुबुन आफादखौ बायदि रोखोमनि बदनाम खालामनो नाजायोबा बिनि थाखाय जोंहा ल' दंखायो दा बे ल'नि गेजेरजोंसो लीगल एक्शन लानाय जागोन होननानै जोङो जोंनि BoNSU आफादनिफ्राय जोङो बेखौ बुंहरनाय जादोंमोन मानो होनोबा जोङो जाय निउस पर्टेल बा जिखुनु जों सासे व्यक्तिया माबा मोनसे भुल मावोबा बिसोरनि सायावहाय जोङो एक्शनखौ लानाय जागोन बा जोंहा मोनसे ल' दङ हिसाबैहाय जोङो बेखौ लागोनसो होननानै जोङो जोंनि स्टेटमेन्टनि गेजेरजों फोरमायदोंमोन नाथाय बिथांमोना बेखौहाय जोंनि रायजो राजानि गेजेरावहाय मिडियानि गेजेरजोंहाय मिसकनसेप्शन लानानैहाय फोसावहरदों जे एक्शन लानायनि मिनिंखौहाय जे बुलाय बुसि बा माबा मोनसे जेनेबा इलिगेल खामानि मावगोन जों बेबादि इलिगेल खामानि मावगोनखौ होनाखै जोङो होनदों जोङो इलिगेल खामानि मावोबा बिथांमोननि सायावहाय जोङो लीगल एक्शन लानाय जागोनसो होननानै जोङो जोंनि BoNSU आफादनिफ्राय जोङो फोरमायहरदों मानो होनोबा जेरै बिथांमोनहा आं बुंनो सानो जे Bodoland Radab
निउस पर्टेला भुल मावदों दा बे भुल मावनायखौ नोंथांमोना गावसिनि एसोसिएशननि गेजेरजोंहाय सावरायनानै बुंदों जे बिथांमोना गावसिनि भुलखौहाय नुबायानो नुनायनि गेजेरजों नेक्स्ट टाइमनिफ्राय बिदि भुलखौ मावला होनना बुंदों दा जाय बिथांमोना भुलखौ मावदों होननानै गावसोर एक्सेप्ट खालायखाबाय बा बिथांमोना मिडियानि गेजेरजोंहाय गावसिनि भुलखौ एक्सेप्ट खालायनानैहाय निमाहा बिनांगौ जेरै बिथांमोना जोंनि BoNSU आफादखौहाय फेक एलिगेसन लागायनानैहाय बदनाम खालायनो नाजादोंमोन बेबायदि बदनाम खालायनो नाङामोन जेरै बिथांमोना मिडियानि गेजेरजों बदनाम खालायदोंबा फेक एलिगेसन लागायनानै बदनाम खालायदोंबा गावसिनि भुलखौ मोनथिनानै जेनेबा दिनै एक्सेप्ट खालायबाय जे भुल जादों होननानै थिग बेबादिनो बिथांमोना गावनि भुलखौ बुजिनानै गाव गावनो सिखार जानानैहाय मिडियानि गेजेरजोंहाय दिनै रायजो राजानि सिगाङावहाय फैनानै निमाहा बिफैनांगौ आं बेखौसो खावलायहरदोंमोन जोंनि BoNSU आफादखौ दा जाय जार्नालिस्ट बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एसोसिएशन बिथांमोननि भुलखौ मोनथिनानैबाबो बिथांमोना बिसोरखौ खावलायहरनांगौसोमोन जे नोंथांमोना भुल मावदोंबा गाव गावनि भुलखौ एक्सेप्ट खालायनानैहाय रायजो राजानि सिगाङावहाय निमाहा बिनांगौ निमाहा बिनाया मोनसे गाज्रि नङा मानो होनबा गाव गावनि भुलखौ एक्सेप्ट खालायनानैसो जेनेबा गावनि मोजां आखुखौ दिन्थिनायसो जागोन बेखौ आङो जोंनि BoNSU आफादनिफ्राय आङो बुंहरनाय जादों आरो बिथांमोना थाबैनो जे जोङो कर्टआव फैनानैहाय बिथांमोननि सायावहाय लिगेल नटिस हरनाय जाबाय आरो सानबानि गेजेराव बिथांमोना जोंनि BoNSU आफादखौ आरो रायजो राजानि सिगाङावहाय मिडियानि गेजेरजोंहाय निमाहा बिहरनांगौ आं बेखौ बुंनानै जेरै फोरमायहरनाय जाबाय